होसोमारगोन इ मानो बाराय दं बे थादोंसो जाबाय फै इनो हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनाय थालायबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ ओमफ्राय दासान्दि मोजाङै दङ नै जोंना नानिमोना दिनै थांसिगोन आरोना मैया रबिबार ओमफ्राय मैया थाङासै ओमफ्राय दिनै समबार लोखि फुजा ओमफ्राय भिडिअआ दाख्लैनिमोन आरोना दिनैसो आपल'ड होनाय जाबाय लोगोफोर टाइम मोनाखैमोन ओमफ्राय स' नै दायो थांसिगोन दिनै समबार बारायमोन आरोना बिसोर थांनाया ओमफ्राय लोखि फुजामोन ना ओमफ्राय दायो थांसिगोन बिसोरो फुङावनो ओंखाम एसे जानानै स' नायलांबाय थादोलाय आरोना लोगोफोर बाय बाय दे अखा हाबाय गाखोदो गाबाखै एबाराव नायनायासो हंलेले जालायदों दे बाय बाय टाटा बाय बाय वालि बम गावनांगौ दे थांबाय खैना गोदान बाब मालाय खैना गोदानासो नै 500 मानि फैसा मोनबायहाय मालाय दानि बाइकजों थांनाया नानिनि लोगोआ होलांदों आरोना आलासिफ्रा थांजोब्बाय गासैबो दाय न'नि गोजाल'सै आरोना ओमफ्राय दिनैथ' लोखि फुजा नालाय बेखायनो आब'आ एसे न' लिरदों आरोना नै लोगोफोर ओमफ्राय सानसुनि थाखाय नै दालि ओंख्रि संगासिनो लोगोफोर नै बिथिं पापर एवगोन ओमफ्राय भेन्दि भाजा एवगोन आरोना ओमफ्राय दहायनि आलु भाजा एसे दंखायो नैबे दहाय फुङाव जानाय आलु भाजामोन आरोना ओमफ्राय दिनैथ' मिरामिस नालाय मिरामिस जानोसै आरोना भेन्दिखौबो बिथिं एवबाय पापर एवखांनानै नै ओमफ्राय मोनाबाय आइया लोखि फुजानि नामाव फुजा होदों आरोना नै खर'आ गंमा खर'आ दे खुलुमदो दे दे आबौआबो खुलुमदो आथायाबो खुलुमदो एबाराव आथाया आथाखौबो दे आथा खुलुमदो दे एबाराव गल दे आथाखौबो जायो दे आथाखौबो जायो दे आथाखौ खुलुमदो दे आबेखौ लाय आबेखौ खुलुम दे जाबाय दे बैखौ खुलुमनोसै दाना नै खुलुमबायगोन दा जाना हो उल्थासो जाबाय मानसिखौ नुवासै नै जोंहा बुट जानोसै लोगोफोर फुजा होखांबाय दायो बुटखौ जाजोब्बा नालाय खावसेल' जानानै हाइजें आरि होनानै जानोसै आरोना बेखायनो खावसेल' लादों आङो फिसाजोआ रायज्लायफाबाय थाबायहाय आंना लोगोफोरनो मैया बाबाया लाबोफादों बेदरजों लाबोनाया नाजों फैनाय पेन्टिखौनो बाय हाथुबाय नोङो बाय नै मोनानि थाखाय ओमफ्राय मा संनाय जायो नायलांदो आरोना गेन्द्राया दानि आलु थाव लानानै फैबाय दायो संसै आलु जागोन दे जागोन दे भेन्दिजों आलुजों दानि आलु लानानै फैदों गेन्द्राया थाव एसे ओमफ्राय थावखौ बायबा नै बेखौ फ्रि मोनखायो ना मा जाखो हालदै मोनफालायोनो हालदै मोनफालायो आरो भेन्दिजों जानोसै बेखौनो मिरामिसखासो नालाय दिनै हनै बे खाव थं बिमाखौ नाहरगासिनोसोलाय हाना लाग्रोसै थाब थाबनो आङो जों आलुजों
एवनोसै दै होबाय ओंख्रियाव ओंखामाबो मोनखाबाय दहायनि दालि एसे दं ओमफ्राय नै गेन्द्राया जोंना रुटिसो जाहैनो मालाय नानोसै आङो रुटिखौ दै लाखाबाय नानोसै दायो रुटिखौ दै गुदुं जानखाबाय मोनबाथाय जाबायबो आरामसे एवबाय ओमफ्राय जेबो होआखै आङो दिनै मस्लाबो गैया सामब्राम गुफुरबो गैया गोजाबो गैया माने दिनै फुजा नालाय ओंखायनो जेबो जाया नामानो ओमफ्राय दहायबो जाखायाखै नालाय सानावबो मोनजाया होननायखाय ओमफ्राय दाबो जेबो होखायाखै आङो नानानै लाग्रोसै बेखौ नाखांबाय दोनथ'नोसै दसे दालि एसे दङ साननि दहाय ओंख्रियाव जाबाय दालिखौ फुदुंसै दहाय साननिमोन दालिया नै लोगोफोर जोंना मा फैदों थिङा खांख्रां खुंख्रां होनगासिनो ओमफ्राय आइया नायफैबाय बेसो फैदों आरोना ओमफ्राय बुटखौ लांनानै जाहैबावोलै बुट थफ्लासे दंमोन बायह्रायाव दोननाय बेखौनो लांनानै जाहैदों फैदो थांबाय हनै होसोमारगोन मानो बारायदावबाय थादों नोंसोर जाबाय फै इनो फैदो थांबाय हनै ओइनो बवा